Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने जोंहानि बोराय लाहानि माने गय बागानफोरखौ आं देखायनो नागिरदों आरो माबायसा जानानै दङ ओमफ्राय बारिया मारै जानानै दङ जा हाग्राबो जाबाय आरोना बेखौ नोंथांमोननो एसे देखायनो होननानै सानबाय। बिदिब्ला आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। बारिफोरखौ देखायनायनि सिगांनो जोंहा बोरायखौ आं देखायहरनो सानदों बैथिं दङ आरो बैने माने बियो आनारस फिथाइ नागिरदों आरो जानोनो आंथ' जाया जानला मेनला बिराद बायो आं। सिगाङाव जायोमोन जोंहा न'आवबो दङमोन नालाय ओमफ्राय आं दा बिराद जानो बानाय जाबाय ओमफ्राय आं जानोबो लुगैखायाखै आरो ओमफ्राय नागिरनाबा मोनदोंना मोनाखै मिथिला आरो दा खाथियाव फैबासो आं मोनथिसिगोन मोनदोंना मोनाखै। बेखिनियानो आरो न'आव थानाय खिनि माने न'नि बिथायाव थानाय खिनि गय बिफांफोरा नै एफा गोजौ गोजौबो आरोना नै मोनबोआसै बेफोरनो आरो नै आंना बोराया मोनफैबाय आरो बै खावसेथिंबो दंबावो बेखौ आं देखायहैनि र' बेखिनियानो नै नै बेफोरो माने एसे फिसा फिसा आरोना बेफोर गासिबो न'नि बिथायाव थानाय गोजा आरो नै बेफोरबो दासो देरहांदो बेफोरो ओमफ्राय बै फार्स्ट देखायनाया माने एसे बे गिदिर गिदिर जाखाबाय आरो बेफोरखौ हानखायो नै ओमफ्राय नियावबो फुलि बानायनानै दोनदो आरो फुलि दंबावो नै जि मोजां जादों बेफोरो फुलिया हासार सारदो हासार सारबायनो जोंना बिखुमजोआ जों गैयैयाव नै नोंसो सारदों नों माला सारनाय आं नोंखौ नुवाखैना सारनाय नै बेबो बेथिंबो दंजोबो माने बारिया बे जोंहा थानाया माने बे गय बिफां गोजा आरो नै नैयावबो दङ फुलिनि नै जोंहा बोराया माबा थालिर मैखुन हानो नागिरदों बेखौनो जोङो बङाइयाव थानानै बायना जानांबाय थायो 30 थाखा 40 थाखा होनानै नै बेफोरनो आरो गय बागाना दंबावो देखायबावनो देखायजोबगोन आङो आरो एफा गिदिर गिदिर एफा गोजौ आरोना हाग्रा जाना दंजोबो बारिया नै आंहा गय जाबा बेयाव फाथै जाफैबाय थायोमोन फाथैखौबो लांनांगोनसो आंहा मालाबा मालाबा गय जायो नालाय माने गयानो गोजा आरोना बेसे देखायख'नो बिथिं नै बिराद गिदिरखा बारिया बेफोर न'नि गोजानै न'आवनो थायो दं ओमफ्राय बारियावबो जों थांनो हाला मोनसे बारियावबो जोङो माने जोंहा बोराया सिगाङावनो गय गायनानै दोननाय दंखायोमोन ओमफ्राय आंजोंबो लोगोसे माने बियो आंखौ लोगोआव लानानै बियो गयबो गायदोंमोन ना बेबो एक्सट्रा दङ आरो बेखौ आङो देखायनो हानाय नंला मालाबा उनाव देखायसिगोन सिगांनि भिडिअफोराव नायबा नुगोन गायना दोनखानायखौ आरो बेफोरो आरो 5-6 बोसोरसो नांबावगौ खोमा माने मोनसे बारियाव गायना दोननाया आरो आं थाबायख'नो हाला माने बारिया एफा गिदिर नालाय बेबो
ओमफ्राय बै खावसेथिंबो दंबावोमोनलै आं बैथिं थांला आरो दा माने हाग्रा नालाय जिबौ हारि थानो हानाय गिनाय मोनो आंना बोराया हानबाय खोमा माने थालिर मैखुनखौ मा होनदों लेबु ए बहाथो नोंलाय लेबुनो लेबु दायो जोङो माने थालिर मैखुनखौ हानखांनानै बिदिनो मैगं थाइगंफोरखौथ' जों लाखागोन लानाया थास' आथिंखौलाय आंना बिखुनजोआनो खानानै होखाबाय ओमफ्राय बेखौ लांगोन जोगोनार लांगोन थालिर मैखुन लांगोन ओमफ्राय मैथा दङमोन मैथाया अखा हाबाय थानानै मोजां जायासै आरो ओमफ्राय दा बेखौ मोनलांनाय नंला जों बायनानै लानो गोनां जासिगोन आरो दा हासिबा बेखौ हासिब होनोमोन ने बुथु हासिब माने बे फाखाफोराव सिबोना हासिबा बे जोंना हासिबनि बे बिफाङा दंखायो आरो फांनैखा न'आव नैबे मोनसे बारियाव दोङो बे मोनसे बारिनि ओमफ्राय बै न'आवबो माने मोनसे दंबावो आरो न'आवनो जोंना दाननानै बेखौ मा समाव दानोमोन हा मा फेब्रुवारिफोराव दां ना बेयाव फेब्रुवारि मार्चफोराव दानो आरो मार्च फेब्रुवारिफोराव बायनो खारग'यो आरो ओरैबा 60 थाखा 50 थाखा गाहाम होनानै बायनांगोन ना नै जोंना न'आवनो दंखायो उनाव न'आव थांबा उदालगुरियाव माबा रोदा लांफानांगोन र' गायना दोनहैनांगोन ना बेनो जोंहा बोराया थालिर मैखुन हानबाय ओमफ्राय बेखौ फिथाइखौबो जायोदां माथो अ मैगं जानो आलुजों जागोन आलु सयाबिन होनानै दे होमबा लादो बायनोसो गोनां जाखायो आं बायहांसो थाबाय थादोंमोन दाख्लैबो लेबु मोनदो दे जानो बानलु संख्रि लाना ए मोनजामारा जेबो जायाथ' लेबुआ नै आंना मुथुआ गोलोमजोब्बाय नै नोंनि माइ सोमखौ आं मा खालामो मुथु बबेयाव आं बेयाव थाङा एफा फाथो दोङो आयु जिबौफोरा बारलाबायना होगोन बे आं थाङा थाङा साथाबो लाया थाङाबो मयना जां जोंना मुथुआ उन्दुबायसो थादोंमोन आरो ओमफ्राय आंनो फोजा जाबाय बियो उथिनो नागिरथाराखै साला महानिबा थालिर मैखुन लांग्रा थालिर मैखुन हाननो होननानै बुंदो ओमफ्राय उन्दुबाय थादों ओमफ्राय साला गिलासाव दै लानानै मेगनाव होना होबाय मोखाङावबो होजोब्बाय उथिनांबाय साला मेगन रागानानै दानदो औ सिरिबाय बेखौ बङायाव 30 थाखा 40 थाखा 50 थाखा होनानै बायनानै जाबाय थास्लायस्लाय गामिनिफ्रायनो लांनानै जानाया साबसिन आरो ओंखायनो आङो बेखौ लाबाय बेसे बायना जानो ओमफ्राय थास' बिबाराबो 10था थायो आरोना 10थाफोरावनो 20 थाखा गाहामखा 10 थाखाफोरसो लाजायो आरो ओमफ्राय थास' बिबारबो लागोन सानदोंमोन आं थास' बिबारखौ बे बारसेल'सो नुदों ओमफ्राय लाला बेखौ थालिर मैखुन लाबाय थास' आथिं लाबाय ओमफ्राय जोगोनार लाबाय ओमफ्राय थालिर फिथाइ मैगं जाग्राया बेखौ लाबाय आरो माबायसा थारुन बहा मोनगोन अ बेखौबो लागोन ओमफ्राय गोसोम थाराया बेखौ आइरन नायफोरो जानो नांगौ देहानि थाखाय लाबोबाय ओमफ्राय बेखौ फोमोना जाजायोना जाजाया बेखौ जाखायालै न' फोमोनला जाजायो नै लाबाय जोंना मैगं जानांगौ मैगं आं बे दाख्लैबो बायहां जाबाय थानाय बङाइगाव ओमफ्राय बायाखै न'आव थांबा लाबोखागोन होननानै नै लामानिफ्रायनो आरो बेफोरो गयनि बागाना
आंना बिखुनजोआ आंखौ गाइखेर लोंनो लिंहरदों आं गाइखेर लोंनो थांनोसै दायो माने आं माखनसो बांसिन मोजां मोनो नालाय ओंखायनो माखनखौ आङो जमा खालामना दोनदों आरो ओमफ्राय दै फुङावनो फुदुंदों ओमफ्राय आं दा लोंनो थांनोसै आरो आं गाइखेरखौ लाबाय ओमफ्राय आं लोंनोसै दा दे मोजां जाना दोङो माखन बिराद थाव ओंखारोथ' गाइखेरा नै आरो आं मोनसे ओंख्रि जाबावदों जोंना बोराया लेखाय फैलाय इथि नै नै जों बेखौनो बायनानै जानाङो ना 10 थाखा 20 थाखा होनानै न'आवनो दंजोबो बेफोर ओंख्रिया जा गरमखा आं दायो आरो माबा ओंखाम जाखांबा आङो गय जायो नालाय आं बिराद माने मालाबा मुलि जाबाबो गय जायो नालाय ओमफ्राय गयखौबो आङो सपारि 10 थाखानि बायबाय थानाङो ओमफ्राय गयखौबो दिनै न'निफ्रायनो लांगोन आंना बिखुनजोआ गयखौ दानखावनानै दोनखादों ओमफ्राय फाथै दोङो फाथैखौ लांसै ओइ मुथु ओइ नै फाथैया औ गयबो लांगोन फाथैबो लांगोन बेसे बायना जाबावलै फाथैबो दाखालि मोनगुलाय लांदों फाथैखौ लांसै न'निफ्रायनो उन्दुनोबो ओंखारदों गरम उन्दुनोबो हाया उन्दुबाय थाबाबो बेमारि मोनो नालाय ओंखायनो उन्दुवाखै आं सासेया हाग्रा साफा खालामबाय थादों चक्लेट बिफां आयौ चक्लेटआ थाइनायबा हामसिगौमोन र' आं देखायनो दै जोंहा बोराया चक्लेट बिफांखौ माने हाग्रा दानस्रांना होबाय थादों आरो मुथुजिया आइ मुथुजि नै चक्लेट बिफाङा देनां फै जाहानाव चक्लेट जानोबा सोरबाफोर ना मुथु आरो बेसे गोबाव नांगोनबा थाइनो खायसे माने गोजौ जाबाय आरो निफ्राय एसे गाहायखाय ओमफ्राय मा होनो अखाबो फैबाय थाबाय अखा फैनाबो दोनबाय न बायबाय एफा अखा हाबाय नालाय नै चक्लेट बिफाङा फाथोआ नै आयु फाथो होनाखै आं बेखौ माबानो बांगालफोरा लाबायनो 10,000 बिगा 10 ना 11 माखा आं 10 होननाय खोनादों माथो नै फाथोआ इदि फाथोनि बिराद खेथि खालामो मा बेथ' जेबो नङा नंबो बिराद गेसेंबावसो आयै माने मैयानि भिडिअ नायबा नुगोन आरो एफा गोजौ आंथ' आरो बेसे बेबायदि माने एफा गोजौ फाथोआव बोरै बेरायनो थांनो ओंखायनो बारि मोनसेयावबो थाङासै जों थांबावनायबाथ' बेयावबो थालिर मैखुन मोनगौमोन ना थांगोन आं थाङा बेयावबो दोङो बियो थालिर मैखुन थालिर बिथाइ है नाङा आंनो बेयाव मोनगौमोन थांनाय मोनबा थांला हा लादो नै ओरैबायसा आंनो मामाया लिथुखुर फिथाइ लायनो नागिरदों ओरैबायसा गोदैनो आं मोनजागोन दा ने बेथ' बारा गोखै गैखाया दा मुलि जाबाबो मोनजागोन आयो दाख्लै न'आव फैनायावबो माने जोंना रुमा दैबाना लोमदोंमोन ना ओमफ्राय बे समाव फैनायावबो ओरैबायसा थाइजौ जाबाय थाइजौखौबो आंगालायनो जाबाय दा आरो एसे माने थाइजौफोरखौ नायनो बाखाबाय फाननाय नुबाबो जानो लुगैला दा लेथुफोर जानोसै जोंहा बानलु संख्रि लगायना ना मुथ' जाया बारा जायाब्रा एसे जागोन है आं दानो जागोन ओंखामबो जागोन दा मोनफा मोननैखौनो खायै
फोरानदों आंबो सानद्रियाव होदों फोरानना दोन उनाव मेसिङाव जानो हागोन अनला होदो माखो थासुबा जाबाबो बिराद मोनामोना मोनदों आंथ' र' दा नैबे माइनि सिजन मोनफैलायबाय ना होदो बे दबा दबा दखल दखल जायोना बेयाव थिग मोनसिगोन दा नाखौ ओजोंहा बाबाया जेखाइ हेबदोंमोननो जेखाइ हेबनायानो जाजायासैनो बै बे माबाखौ गिदिर गिदिर आवदुंखौ गिदिर गिदिर जिरदोंनो खाथिखौ ओमफ्राय खनसेबो बिदिनो खालामदोंबाय थेवबो मुस्रि होनानै सारनायमोन जों फिसा फिसा खालायबा मोजां बिराद दाम जेखाइयाबो दा बायनो हाया दाम खबाइया 150 ओमफ्राय बैयो 250 जेखाइया सिनि नानिमोननि दंमोन दाखालि गुरहैफानो होनदोंमोन आं लोमफानो थिनहराखै लोमजाबासो होननानै नाया मा मोनबोगोन होननानै लोमजाबासो बांसिन थांगोन नोंना होननानै बेखौ जाखांखांना ग्रोब गुरहैथा नों जानो लुगैदोंबा बे थांखांगौबा दसे थाब फैखायाना बाबायाथ' नों जानो लुगैबा ग्रोब गुरहैनानै साफा दुगैनानै थाफैदो नों गावनि साम' लायनो थिनहरदोंमोन मानसिफ्रा साम' लायदों लायफा होननानै ओमफ्राय जानो थांनो नागिरबाय ओमफ्राय रायबाय अखा हानायाव थांनो नामा लोमजायो होननानै सान्दुं दुंबाबो थिनहरा गियो सान्दुंआवथ' गिथावनाखा नन्दाया मोनबाय थादो बे होनबा आब' नन्दाया सोरबा सोरबा लेंलाङो बेखौ बहाबा साम' खननो ना गुरनो दाखालि सान्दुं गोसायाव मोनबोआनो दा सोरनिबा दुब्लियाव ना बोथिया फिसा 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 मोनबोदों होनदों ओमफ्राय दा हालेवबायनो गुरनोनो जायगा गैला ओमफ्राय बे दै गाथोनावसो साम'आबो फिसा फिसा मोनायावसो एसे गिदिर गिदिर ओंखारो साम'आ दाख्लैजों जानाय बायदिया बिराद गुसु दां दैया मोजां नांदों नुनानै सुखा दा बायदियाव नै सान्दुं गोसायाव आदि आराम नोगोद गुसु जिरायनानै थानो जा गोदै गाइखेर लोंनानै बेखौ जाबाय आं गोखैबो गैखाया नालाय ओंखायनो जाबाय बेगरखौहाय मन'योसो आङो